दिनै तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय पथालिकुसि बियाब बाथौ थानसालि बे लांगोनायाव दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंनो थाखाय दिनै एडहक कमिटि दानाय जादों आरो बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै मानव गेदेर आफादगिरि लोगो आफादगिरि आरो ओनसोलनि सानसुमै बिथांमोन आरो बियाबनिफ्राय सफैनो हानाय आफादगिरि नेहाथारि बिबानगिरि बिथांमोन आरो मिरुनि बिबानगिरि दिनै बाहागो लाफैना दिनै सावरायनाय जादों आरो बेवहाय दिनै एडहक कमिटि हिसाबै जों दाफुंनानै लानो हादों मानव गेदेर प्रेसिडेन्ट जलेन दैमारि एमएलए बिथांखौ आरो वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै जोङो अर्गेश्वर नार्जारि बसुमतारी बिथांखौ जों मोननो हादों आरो जोङो गोख्रों बिबानगिरि हिसाबै जोङो सेक्रेटारि महराव जों मोननो हादों तामुलपुर जिल्लानिनो सेक्रेटारि धनेश्वर बसुमतारी बिथांखौ जों मोननो हादों आरो जोङो बेबायदिनो फैबाय थानाय 22 डिसेम्बराव बिनि आबुं कमिटिखौ दाफुंना लागोन आरो बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमनि फैबाय थानाय 2025 मायथाइनि मार्च दानाव बे खुंफुंनाय जागोन 22-23 खालारखौ थिग खालामनाय जादों बेवहाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ गाहाय आलासि महरै हांख्रायनो थाखाय दिनैनि थांखि आजावनाय जादों आरो बेजोंनो लोगोसे बेहाय जोङो बागुरुम्बा मोसानाय जोङो 1000 बागुरुम्बा मोसानाय हाबाफारिखौ बे गेवलां मेलनि गेजेरजों दिन्थिफुंनो थाखाय दिनै थांखि आजावनाय जादों आरो बेवहायनो जोङो माखासे धोरोमारि बिथिङाव सावरायनाय जागोन आरो गोबां दिनै आसामाव थानाय 28 जिल्ला आफाद दङ आरो बेजोंनो बाहेरा रायजोआवबो थानाय जेरैहाय नेपाल वेस्ट बेंगल अरुणाचल बिथिं मेघालय बेबायदि बेवहाय बाहागो लाफैगोन दिल्लीनिफ्रायबो बाहागो लाफैगोन आरो बेखौ जोबोर जों साननैनि हाबाफारिजों मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंनो थाखाय दिनै जों एडहक कमिटिखौ दाफुंना लानो हादों आरो बेखौ साननैसोनि गेजेरावनो जोङो फुल प्रेजेन्ट जों कमिटिखौ दाफुंनानै लानो हागोन। फैगौ 20थि दुलाराय बाथौ गौथुमनि जा बोसोरसालिया जथुमा 32थि जा बोसोरसालिया जथुमा बे जथुमाखौ तामुलपुर जिल्लानि बेन्दोङाव थानाय पथालिकुसि बियाबनि मुंनि जायगायाव जों माने खुंफुंनो थाखाय आखायाव लादों आरो बेवहाय जोंनि गासै मोनबा बियाबा लैहोर लैहोर फैनानै बिथांमोना हेफाजाब होगोन होननानै दिनैनि मेलनि जोहै जों मिथिनो मोनो आरो बिथांमोना बुंदों जे आसामनि चिफ मिनिस्टारखौ जुदि लाबोनो हायोब्ला बांसिन जोंनि मेला मेहेरगोनां जागोन आरो बेनिखायनो जों दिनैनि मेलनि जोहैनो आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हेमन्त बिश्व शर्माखौ जोंनो बे दिनखालि मेलनि गेवलां मेलनि आलासि महरै बिथांखौ गाहाय आलासि महरै लाबोनो थाखाय जों थाम-थिम खालामनानै दिनै थांखि आजावनाय जायो। जोंना हाबाफारि होनना बुङोब्ला जों जिहेतुके जोंनिया धोरोमारि आफाद बे हिसाबै जोंना बाथौ धोरोमनि सायाव सावरायनाय आयदा थागोन आरो हारिनि लोगोसे जोंनि सिनायथि महरै जों मोननाय जोंनि बे जा मोसानाय कालचार बे हारिमु आफादखौबो जों एसे लाफेरदांनानै जोंनि हाबाफारिखौ सामलायलांगोन होननानै जों सानदों। बे समनि बे हाबाफारिखौ मोजाङै मावफुंलांनो थाखाय जोंनि रायजो राजाखौ हेफाजाब होनो थाखाय जोंनि तामुलपुर जिल्ला बाथौ गौथुमनिफ्राय बिथांमोननिसिम आर'ज थाबाय लोगोसे आरो मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय फैनो हानाय बा थानाय दुलाराय बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय थान्दै महरै फैनो हानाय बिथांमोनखौबो जों जाहाथे जेबो आफानि अननायाव जेबो माने बादा बिखिनि जायालासिनो बिथांमोना मोजाङै बे समखालि जोंनि तामुलपुर जिल्लानि पथालिकुसि बियाबनि जा कनफारेन्स जागोन बेयाव नुजाफैगोन होननानै आं मिजिंथिबाय।